दाबो बुजा फरा बा बुजिलायनायखौ बा सावरायनायनि गेजेरजों मोनसे खालामहैफिननो हायोबा देरहाहोनो हायोबाथ' खोब मोजांनि बाथ्रा जायो। नाथाय आङो बेबायदि जागोनखौ नुहुराखै। बबेबा मोनसे देरहाथारनांगोन आरो बबेबा मोनसे देरहाथारनांगोन, माने आंथ' बिदि बुंनोबो गोब्राबसो मोनो। माने बबेबा मोनसे देरहानांगौ, माने जुजिलायनोसै, मोननैबो जुजिलायनोसै आरो गेजेराव सोरबा मालाया देरहालांसै। गोदोबो देरहाबाय थादोंमोन, दाबो देरहानायावनो दंमोन। नाथाय खौसेथि गैयिनि थाखाय, जोङो डिभाइडेड जानायनि थाखाय, पलिटिक्सआवहाय खावनै जानायनि थाखाय गुबुना खाबु मोनलांबाय। खेबनैजों लासै लासै जेनबाय। जि मोनसे थांखिखौ लानानै बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाइ, बेनि बानजायनाय आरो लोगोसे जोंनि बर' माहारियारि आफादफोर, जेरैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफाद, लोगोसे बारग' बिएलटि अनसाय आफाद आरो एनडिएफबि, बारग' जि बर'नि गासै माहारि आफादफोर दङ, जुथायै लोगो लालायनानै जोंनि बिमा बिफाफोर, फरायसानि गारजेन आरो लोगोसे फरायसाफोरखौ, जायफ्रा 10 थाखो पास जाबाय, 12 थाखो पास जाबाय, सोरबाया बिए पास जानानै दं, सोरबा फरायनो हादों, हायाखै, गासै फरायसाफोरखौहाय लानानै दिनै मोनसे केरियार आरो साइक'ल'जि मोनसे जि काउन्सिलिं होनाय जादों। थांखिया बेनो जे जोङो हारि हिसाबै जि मोनसे थांखि थाखायजों जोङो सोमावसारबोदोंमोन, सोमावसारनायनि गेजेरजों दिनै खुंथाइफोर मोनबाय। खुंथाइनि गेजेरावहाय जोङो जि जोंनि सोलोंथाइ माबानि गेजेरजों फरायसाफोर फरायनानै दङ बा माखासे थाखोआव उथ्रिसारनानै दङ, नाथाय दिनैसिम साख्रि बाख्रि मोननाय, बुंनो थाङोबा सरखारनि खाबु मोननायाव जों फेलें जानांनाय, बेखौ बोरैहाय जोङो फोलोमनो हायो आरो गावनो गाव गावनि आथिं गसंनानै बोरै थांनानै थानो हायो, बेनि मोनसे थांखि लानानैहाय जोंनि गोसो गोनां फरायसाफोर, जायफ्रा न'खराव गैजाया, बुंनो थाङोबा फरायनो गोसो गोनां, माने बिमा बिफाफ्राबो फोरोंनो गोसो दङ, फोरोंनो हायाखिसै, बेबायदि मोनसे लामा आन्दायनाय बायदि जानाय मानसिफोरनि थाखाय गिबियाव जोङो गोनांथिखौ होनानै बे केरियार आरो मोनसे साइक'ल'जि जि मोनसे काउन्सिलिं दिनैहाय खालामनाय जादों। गुवाहाटि डाउन टाउन इउनिभारसिटिनि मानगोनां बिथां फारियैहाय पार्थ प्रतिम दत्त बिथाङा associate professor, faculty of pharmaceutical science, बेनि बे आयदानि बिथाङा, आरो मिस्टार रन्जन हन्दिगै, एसिसटेन्ट प्रफेसार, बिथाङा faculty of humanities social science बे आयदानि, आरो सासे एसिसटेन्ट मेनेजार फैदों मार्केटिंनि, बे महम्मद इफ्तिखार आहमेद होननाय। बिथांमोना दिनै फैनानै जोंनि फरायसाफोर आरो बिमा बिफा फरायसानि बिसोरजोंहाय बाथ्राफोरखौ बिजिरनानै खोन्थाफैदों जे जों बोरैहाय मा आयदा लानांगौ, बबे बिफानाव थानांगौ, बेफोरनि गोनांथिखौ खोन्थाफैदों। आरो गुबैयैहाय जोंनाबो बेखौनो दहाय आङो मेल बेखेवनायनि गेजेरजों बेखौ बुंनाय जादों जे फरायसाफ्रा साफ्रोमबो मोनसे स्ट्रिमजों बा मोनसे आयदायावनो थांजोबनांगौ बेथ' नङा आरो जे थांनोबो हाया। सोरबा साइन्स आयदाजों गोसो दङ, सोरबाया आर्ट्सआव दङ, सोरबाया बिदिनो कमार्सआव दङ, बायदि बायदि गोबां आयदा थाबाय। सोरबा हटेल मेनेजमेन्ट खालामनो मोजां मोनो, सोरबाया बिदिनो डक्टरनि लाइन, सोरबा सिभिल इन्जिनियारिं खालामनो मोजां मोनो। दा बेफोर गासै आयदाफोरनि सायाव जाय फरायसाफ्रा जाय आयदाजों गोसो दङ, माने फरायसानि इन्ट्रेस्ट थानाय आरो एबोल केपासिटिखौ नायनानै जोङो फरायनायनि खाबुखौ होनो हायोबा मोजां मोनसे फिथाइ मोनो, बेखौ जों मिजिं लानो हायो। ओंखायनो बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाइजों बोसोरसेनि आगोलनिफ्रायनो गुवाहाटिनि डाउन टाउन इउनिभारसिटिया मोनसे रादाबफोरखौ जोंनो खोन्थाबोबाय थादों आरो जोंखौ खावलायबोबाय थादोंमोन जे नोंथांमोननि बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सिङाव जेसेबां जोंनि बर' फरायसाफोर थाबाय, बिथांमोनखौ जोङो बोरैहाय जोंनि डाउन टाउन इउनिभारसिटिनि गेजेरजों जोंनि जि मोनसे रोंनो गोनां बा गावखौनो थांना थानायाव फिट सासे नोगोरारि दानायनि जे खामानि, बेफोराव जोंनि माने इउनिभारसिटियाव नोंथांमोननि फरायसाफोरखौ फरायहोयोबा मोजां जायो, जोङो सोलोंथाइ होनो थाखाय जोङो थियारि जानानै दं, बेफोर बाथ्राखौ फोरमायबोदोंमोन आरोखि। ओमफ्राय गोबाव बोसोरसेनि बारलांबाय, बे जोङो रायलायबायल' थानाय जादोंमोन। जाहोना बेनोमोन जे जोंनि बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाया मोनसे जागायजेननाय मोनसे हालोदाव दङ नालाय, आरो रां बावजाखौबो जों गोबां मोना, ओंखायनो रांनि बाथ्राखौनो साननानै जोङो हाख'नाय नङा होननानै बेखौ एसे उन खालामबोबाय थानो गोनां जादों। दाबो जोङो रां बावजाखौ गोबां मोनाखै, अब्लाबो जों नाजाजेननाय जाहैबाय। आरो जोङो जाय फरायसाफ्रा। मोजां फरायनो गोसो दङ आरो बिमा बिफा फोरोंनो गोसो दङ, नाथाय हायाखै, बेबायदिखौ जों सायख'नानै मोनसे सम लानानै मोनसे सिस्टेमनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ फोरोंनो थाखाय नाजागोन, जोंनि काउन्सिलनिफ्राय अनसुंथाइ होनानै आरोखि। बे थांखिजों माबादों। ओरैनोथ' जोंहा मोनसे मिसन थानांगौ जे जोङो बर' हारिनि गेजेराव सोमावसारनायनि थांखियानो बेनोमोन, बर' हारिखौ मोनफ्रोमबो दिगावनो जों दावगाहोनायनि मोनसे बाथ्रा आरो जोंनि हारिनि रैखाथि थामोनथानि बाथ्राखौ लानानैनो जों सोमावसारबोदोंमोन। बेखायनो बड'फाया बुंलांनाय बाथ्रा, बर' हारिखौ गेरेमसा हारि दानाय, बे ओरैनो खुगायाव बुंनाय बायदि मोगथां खामानि मावनाया एफाबां गोरलै नङा। दा ओंखायनो स्टेप बाय स्टेप जोङो आगानसे आगानै दावगालांनो थाखाय मोनफा मोनफा जोङो बिदिनो बोरै हायो, खालिबोल' सोलोंथाइनि नैबे आयदानि बाथ्राखौ जों सानाखै, आबादनि बाथ्राखौबो जों साननो गोनां जादों आरो बिब्दिनो जोंनि दामनाय देनाय हारिमुनि बाथ्राबो जों साननो गोनां दङ, मावनो गोनां दं। बेफोर गासै दिगखौ नायनानै जोङो मोनफा मोनफा बोरैहाय जोंनि मानसिफोरखौ गोग्गो खालामनो हायो, रोंखा राखा खालामनो हायो आरो गावनो गाव आथिं गसंनो थानायनि जि खाबु लानांगौ, बेहाय जोङो रोखा खालामना होनो हायो। बे खामानिखौ मावनो नागिरदों। ना फिसिनाय, अमा फिसिनाय, खानाय सिननाय, माबा मोनसे बेफोर रोखोम गासै मोनफ्रोमबो दिगावनो जोङो नाजालांनायखौ लाखिनो नाजानाय जादों। दा ओंखायनो दिनैनि थांखिया बेनोमोन जे जोङो एक्सपार्ट, जायनाखि माने गोरों सुबुं, बिथांमोनहा फैखादों, इउनिभार्सिटिनिफ्राय नुजाफैदों। बिसोर बुंनो थाङोबा साफा साफा फुंखा सुबुं बायदि दिनैनि समावहाय। दा बिथांमोननि गेजेरजों जोंनि फरायसाफोर, लोगोसे बिमा बिफाफ्रा बेसेबांसिम गोसोफ्रा गोथाव मोनो मोना, बेनि उनावहाय जोङो फरायसाफोरखौ हरनायनि जि मोनसे लामा लानो नागिरदों, बे जाफुंहैगोन। बेखौ एसे रायलायगोन। दा जोंनाव माबा जागोन, जोंहा एक्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंबो दङ। जों साननायाव गासैखौबो बेसेन नाङै खालामजोबथारोबा एसे नायनानै साफा सानै जायफ्रा हाथारा, बिदिखौ जों साननाय जादों। जायफ्रा हालोदा मोजां, न'खरनि हालोदा रांखावरि एसे दंजायो, बिथांमोनखौ मोनसे माबासिम जोङो एसे बे रोखोमनो गासैखौबो माबानिफ्राय मा होनो, रां अनसुंथाइ होनायनिफ्राय जोङो रायलायनानै माबानो हायो नामा, बेखौ साननाय जादों। ओरैनो साफ्रोमखौबो बिदि फ्रि अफ कस्ट, माने जेबो माबा गैथारै बिदि खालामद्रायोबा थिग जानाय नङा नामा, बिदिबो माखासे बाथ्रा ओंखारदों नालाय, ओंखायनो जों रायलायसिगोन। आरो जोङो गिबि गिबि 50सा फरायसाफोरखौ जोङो हरग्रोनो साननाय जादों। बा बे दा रायलायनायनि गेजेरजों बारायनोबो हागौ, बा 50खौ जोङो रोखा खालामनानै होनायनि बावनो सावरायनानै दंखायोमोन आरोखि। दा ओंखायनो नायनो आरो फारि फारि थांबाय थासिगोन बोसोरफ्रामबो, बे जागायजेननायसो जाहैबाय नालाय, आरो जों नाजालांबाय थानाय बेखौ लाखिलांबाय थासिगोन आरोखि। मोनसे गिदिरथार सोंनायखौनो बुंनांसिगोन आं दा दिनैनि बे समाव। दाथ' बिसायख'थिनि मोनसे बारहावा बारबाय आरो बावैसोनि गेजेरावनो जानोबो हागौ, दिनै नङाबा गाबोन बिसायख'थि फसंथाना अक्ट'खौ फोसावसिगोन, लकसभा बिसायख'थिनि अक्ट'। बेखौ फोसावखांनायनि उननिफ्रायनो जोंनि राजखान्थि दोलोफ्रा फोथाराव गावबा गाव देरहानांगौनि थाखाय बा दोलोफ्रा गावबा गाव दोलोनि देरहानांगौनि थाखाय खामानि मावसिगोन। दा गुबैयैथ' बुंनो थाङोबा जों बर' हारिनिनो सासे सुबुं हिसाबै बा जों बर' हारिनि जानानै जेबो गोलाव सम सोमावसारनायनि हाबाफारिजों जोङो आगान सुरबोबाय, हान्थि सुरबोबाय। जों लुबैयो बर' हारिनि जानानैहाय बर' हारिनि सोरबा बिजाथि बा जाय बिजाथि दिनैहाय लकसभा बिसायख'थि 2024 मायथाइयाव बादायथि फोथाराव ओंखारगोन, जोङो देरहानायखौनो लुबैयो बर'नि सोरबा सासे। गुबैयैहाय बर'आ देरहानांगौबा जोंहा क'क्राझारनि बाथ्राखौनो जों रायखांनो गोनां जागोन, क'क्राझार लकसभानि बाथ्रा। दा बिजेपि आरो इउपिपिएल लोगोसे एजिपि जि मोनसे जुथायै जे गोरोबलायनानै दङ, बिजाथिखौथ' फोसावबाय इउपिपिएलनिफ्राय बिथां जयन्त बसुमतारिखौ फोसावनानै दङ बा फोसावबाय, बिथाङानो बिजाथि, एनडिएनि बिजाथि। दा बिथांनि देरहाहोनांगौनि खामानिखौ एनडिए हिसाबै मावसिगोन। नाथाय आंहा मोनसे जिंगा थाबाय बा जों बयबो बर'फ्रा जिंगा सिदों बा सानदोङो जे दिनैबो बर'फ्रा खौसेथियाव गैया, डिभाइडेड पलिटिक्सआव, डिभाइडेड पावाराव दङ। ओंखायनो गेजेर गेजेर थांनाय बोथोरफ्राव जेरैहाय जोङो मोननै दोलो जानायनि थाखाय जेननांदों, दाबो बे खैफोदा दाफैथों, बेखौ जों सानदों। दा जोंनि गेजेराव गोरोबलायनाया गैयियाव जोङो बेखौ जिंगासिनो गोनां जायो। आरो बाहेरानिफ्राय जों बेखौनो खावलायहरनो लुबैगोन, बोरैबा दाबो समाथ' दंखौनो बुंनांगोन, गैयाथ' नङा, नाथाय गोरोबलायगोनखौ गोब्राबखौथ' नुयो। आरो गावजों गाव खौसे थायोबाथ' जिंगासिनांगौ जेबो गैयामोन। जोङो गोदोबो देरहाबाय थादोंमोन, दाबो देरहानायावनो दंमोन। नाथाय खौसेथि गैयैनि थाखाय, जोङो डिभाइडेड जानायनि थाखाय, पलिटिक्सआवहाय खावनै जानायनि थाखाय गुबुना खाबु मोनलांबाय। खेबनैजों लासिं सिं जेनबाय, गुबुना देरहालांबाय। बे जोंखौ हुसियारि होबोदों, नाथाय अब्लाबो जोङो बुजिलायनोनो नाजाया आरो गावजों गाव गोरोबनायनि बाथ्राफोरखौ खुगायाव एसे बुङोबाबो मोगथां गोरोबथारनायखौ लाबोनोनो हायाखै दिनैसिमबो आरो गोरोबाखैनो। दिनैनिबो दानि नैबे फैगासिनो थानाय 2025 मायथाइनि लकसभा बिसायख'थियाव आलादा आलादा जानानै बिपिएफआ आलादाहै आरो इउपिपिएलआ आलादाहै जे जुजिनो ओंखारदों, बे जुजिनो ओंखारनाया गमामायैनो मा मोनसे फिथाइ लाबोगोन, बेसो साननो गोनां जादों। नाजानायाथ' मोननैबो हान्जा नाजासिगोन, दा बावहाय गेजेर गेजेर सोरबाया ओंखारलांगोन नामा, बे साननो गोनां बाथ्रा आरोखि। ओंखायनो आङो बेखौ बुंनो लुबैगोन, जोंथ' जोङो बिटिसिनि बायजोआव थानाय हिसाबै आरो बर' कछारि अनसाय गावहायुं खुंथायखौ जोङो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जि बिटिआर गोरोबथामोन, बेनि गेजेरजों जोंथ' दिनै दाना लाफैबाय। आरो मानगोनां नरेन्द्र मदि, भारतनि गाहाय मन्थ्रि बिथां आरो न'खर बिफाननि मन्थ्रि अमित शाह बिथांमोन, लोगोसे आसामनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंनि गिबि मन्थ्रि मानगोनां बिथां आरो लोगोसे आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्व दैमारि बिथांमोननि जि मोनसे नाजानायनि गेजेरजों बा बिथांमोननि अननायखौनो बुंनांगोन जोङो, बेनि गेजेरजों जोनोम जाफैदों बर' कछारि अनसाय गावहायुं खुंथाया। दा जोङो बिजेपिखौ मदद होनांगौआ जोंनि इन प्रिन्सिपल, जोंहा बिजेपिजोंनो खामानिखौ मावनो गोनां जायो। दिनै लकसभा लखिमपुरनि बाथ्राखौ बुंनो थाङोबा जों मानगोनां बिथां प्रधान बरुवा बिथांखौनो मदद होनानै बा बिथांनोनो भट होनानै पदम पुलिसनाव जोंथ' देरहाहोनांगोन, बे जोंनिनो मोनसे बिबान। लोगोसे बिटिसिनि बायजोआव जेसेबां बर' भटार्सफोर दङ आरो जाय केन्डिडेटफ्रा दिनै गसंनानै दंजोबो बिटिसिनि बायजोआव, बे बिटिसिनि बायजोआव थानाय गासै बिजेपिनि बा एनडिएनि केन्डिडेटफोरखौ देरहाहोनांगौ खामानिया जों मावनो गोनां जानानै दङ, जों मावगोन। नाथाय बाथ्राया जाहैबाय जोंहा बर' कछारि अनसाय गावहायुं खुंथायनि जेंनाया दाबो जोबाखै। ओंखायनो जोङो दाबो सरकारखौ बा गिबि मन्थ्रिखौ खावलायगासिनो दं, बुंगासिनो दं। आरो जोंनि ट्राइबेल माहारि जौगानायनि जे बिफान दङ, बेनि मन्थ्रि बिथां डक्टर रनज पेगुखौ जों खावलायदों। आरो लोगोसे जोंनि दा लखिमपुर लकसभा जे मोनसे बिसायख'थि, बिनि बिजाथि मानगोनां प्रधान बरुवा बिथांखौबो जों खावलायदों, बुंदों जे जोंनि बर'फोरनि जेंना जोबाखै। बुंनो थाङोबा बर' कछारि अनसाय गावहायुं खुंथायनि गामि फोसावनाय जायाखै आरो लोगोसे गामि फोसावनाय जायैखाय बियाब दानो हायाखै, बियाब दानो हायैनि थाखाय जों बिसायख'थि गेलेनो हायाखै। दा बेफोर जेंना थाबाय। लोगोसे रां बावजाया जोंना बाङाय अनजिमानि, बेखौबो जोङो बुंबोदों आरो जों गोब्राबैनो नारसिनबोबाय थादों। अब्लाबो जों लुबैनाय बायदि रां बावजा मोनाखै। ओंखायनो रायजो राजानि खामानिबो जौगानायनि जों साननाय बायदि, रायजो राजा आइ आफाया लुबैनाय बायदि जों खामानि मावनो हायाखै, बेखौ जों बुंबोबाय थादों। आरो लोगोसे जोंनि बर' बिजोंनि जि मोनसे जेंनाफोर बा जोंनि बुंनो थाङोबा फोरोंगिरि मोननाय, थिसननाय बा बर' बिजोंखौ फोथांनांगौनि जि माखासे जेंनाफोर बिटिसिनि बायजोआव थाबाय बा बर' एसे हल दङआनो, बियो जेंनाया बेफोरखौ थिग खालामनांगौनि थाखायबो जों बाथ्रा बुंबाय थादों। दुलाराय बर' आफादा बुंदों, खौसेथि बर' सुबुं आफादा बुंदों, बर' थुनलाइ आफादा बुंदों, जों बुंगासिनो दं, बिटिआरआ बुंदों, जोंबो बुंदों, बर' कछारि अनसाय गावहायुं खुंथाय जानानै दा गोजोनथाव बेफोर दिगावहाय जोङो फिथाइ मोननो हानाय जाथ'वाखै। दा ओंखायनो रायलायनाया जाबाय थादों आरो बिसायख'थिनि सिगां जोङो जिरायबावगोन। भट माने जाय समाव भट हैगोन बेथ' एसे गोबावबो दङ, बेनि गेजेर गेजेरनो रायलायनायखौ लाखिलांबाय थादों जोङो। आरो फारसेथिं कार्बि आंलंनि जि जेंना थाबाय, दाबो हाजोरि ट्राइबेल हिसाबै गनायथि मोनाखै, दा बे जेंनाखौबो जाफुंहोनांगौनि थाखाय जों मावबोबाय थादों आरो जोङो नारसिननानै खामानि मावबोबाय थादोंबाबो बेबो गोजोनथाव फिथाइ दाबो मोनाखै। ओंखायनो जोङो जुजिनाया दंबावो आरो गुबैयैहाय खौसेथिया गोनांथि। बावहाय जोंनि बाथ्रा बुंनाय, जोंनि नारसिननाय बेफोर बेसेन होजायै बा रेजें जानायनि जाहोनानो जाहैबाय जों दा बर' एसे हल जों इउनाइटेड नङा, जों खौसेथियाव गैया। जायनि जाहोनाव खुंगिरिफ्रा एसे जोंखौ रेजें खालामनाय बा जेरैबायदि गोनांथि होनानै जोंनि जेंना जेथोखौ नायनांगौमोन बा सुस्रांना होनांगौमोन, बावहाय एसे रायलायनायनि नामाव रायलायनाय आरो गुबैयै मोगथां खामानि मावफुंनाया गोलाव जालांबाय थानाय, बेखौ जों मोनबोबाय थादों। ओंखायनो खावलायनाया बे थागोन, जेरैखि जाया जोंनि गेजेराव फारागखौ फोजोबनांगौ आरो जों ज' जानो हाहैनांगौ। आरो जेब्लासिम ज' जानो हाहैया, बेयो जोंनि बर'नि जे जेंना, बर' हारिनि जे जेंना, बड'फानि जि मोनसे सिमांमोन बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा जौगासार हारि दानाय, बेफोर गासैबो जोङो मावफुंनाय बा मोगथां महर होनायाव जोङो गोबाव सम लानो हागौ आरोखि। ओंखायनो आंथ' बुंनो लुबैगोन, फैगासिनो थानाय लकसभा बिसायख'थि 2024नि। जि लकसभा बिसायख'थि दङ, बावहाय जोंनि डिभाइडेड जानायनि थाखाय गुबुना जुदि देरहालांफिननांगौ जायोबा बे दाया दैदेनगिरिफोरनि दाय जागोन। आरो बुंनो थाङोबा बिटिआरनि जा दैदेनगिरिफोर, बिथांमोनहा बे दायनि माबाखौ बिथांमोनहाबो उदाङैथ' माबोरैहाय बेनिफ्राय बारग'नो आंथ' बुजिनो हाया। रायजो राजायाथ' बेखौनो सोंखारिगोन बायदि आं मोनो। आरो गुबुनफ्रा जेरैहाय जोंनि गावस्रानायनि थाखाय मुनाफाखौ मोनबाय थादों बा देरहालांदों। दिनैहाय भारतनि मोनसे गिदिरथार, बुंनो थाङोबा बियो डेम'क्रेसिनि जि मोनसे थानसालि पार्लियामेन्टआ, बावहाय हारिनि गांनाय उखैनाय जेंना जेथोफोरखौ बुंहैनो हायो। आरो बावहाय जोंनिफ्राय जोंहा लकसभानि एमपि मोनैनि थाखाय दिनै जोङो जोंनि जेंना जेथोखौ बुंहैनायनि खाबुआनो गैला, गोथेनानै थाबाय बुंजायो। आरो बे खाबुखौ जों खोमानानै लायोबा बे थिग जाया। ओंखायनो मोननै राजखान्थि दोलो बर'आव दा बुंनो थाङोबा बेखौ जोङो रायखांनांगोन, बिपिएफ आरो इउपिपिएल, बे मोननैया बबेबा मोनसेया देरहाथारनांगोन। आरो बबेबा मोनसे देरहाथारनांगोन माने आंथ' बिदि बुंनोबो गोब्राबसो मोनो। माने बबेबा मोनसे देरहानांगौ माने जुजिलायनोसै, मोननैबो जुजिलायनोसै आरो गेजेराव सोरबा मालाया देरहालांसै, बे दाजाथों, बे दाजाथों। बोरैबा जोङो दाबो बुजा फरा बा बुजिलायनायखौ बा सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे खालामहैफिननो हायोबा, देरहाहोनो हायोबाथ' खोब मोजांनि बाथ्रा जायो। नाथाय आङो बेबायदि जागोनखौ नुहुराखै। आरो जेननाया मोगथां जाहैयोबा बोरैबा जाहोनाव खौसेथि गैयिनि थाखाय, डिभाइडेड जानायनि जाहोनावहाय जेननाया मोगथां जाहैयोबा दैदेनगिरिफोरनि गोरोन्थि जागोन होननानै आं बुंनो लुबैयो।